आं खावलायगोन जोंनि प्रमद बर' सारखौहाय जे नोंथाङा दासिमबो मानो हाग्रामा महिलारि सार बायदि एनडिएफबिजों सुक्ति जादोंमोन, बिटिसि बिटिआर सुक्ति, दासिमबो मानो एनडिएफबि आदामोनखौ बख'वाखै? दासिमबो एनडिएफबि आदामोननो मानो साख्रि होआखै? दासिमबो एनडिएफबि आदामोननो मानो रिहेबिलिटेसनखौ होआखै? जों निउस मिडियाआव नुनो मोनगासिनो दङ, माखासे एक्स एनडिएफबि आदामोना रिहेबिलिटेसनखौबो मोनाखै, साख्रिबो मोनाखै। बेजों लोगोसे बिथांमोना दिनै बेमारजों गोग्लैसोनानै दङ। बिथांमोनखौ जोंनि प्रमद बर' सार, नोंथांनि मावथि बा परिबर्तन इउपिपिएल सरकारा मानो बै बेक्ति आदामोनखौ मानो नायाखै? दिनैहाय जोंहा आन्दलन खालामनानै मार्टियार जाबोनाय फेमिलिफोरखौहाय, आयं मादैमोनखौ दिनै बिथांमोनखौ जोङो निउसनि गेजेरजों खुद्रिसारनायखौ जों नुदों जे नोंथाङा दासिमबो मानो रिहेबिलिटेसनखौ होआखै? दा बेखायनो बेनो मोनसे प्रमान आरो बेनो मोनसे मेसेज रायजो राजानिसिम दे फैबाय थानाय समावहाय जुदि इउपिपिएल आ आरोबाव पावाराव फैफिनबावोबा रायजो राजाखौ आरो बे बिटिसिखौ धंस' खालामजोबगोन। नंखायनो जिहेथु हाग्रामा महिलारि सारा जोंना मावग्रा सरखार, बेखायनो जों आं खावलायदों जे फैबाय थानाय दिनाव प्रमद बर'नि गोदै गोदै बाथ्राखौहाय जोङो जाहाथे बुजिनानै जे बिथाङा जे सासे खुगाजोंल' मावग्रा बेक्ति, बेखौ जोङो रायजो राजाया बुजिलायनानै सांग्रां जानाया गाहाम। आरो जोङो हाग्रामा महिलारि सारखौ जाहाथे जोङो सरकाराव लाबोफिननो हायो। मानोना हाग्रामा महिलारि सारा जाहैबाय जोंनि बिटिसिनि रायजो राजानि थाखाय सानग्रा बेक्ति, जोंनि बिटिसिनि जौगानायनि थाखाय सानग्रा बेक्ति। प्रमद बर' बायदि नङा, जाय बेक्तिया दिनै एनडिएफबि आदामोन जाय एकर्ड खालामदों। जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों, 3-4 बोसोर सिगांनिफ्रायनो जे एकर्ड जानायनि उनावबो दिनैसिमबो मानो एनडिएफबिया जेलाव दङ? हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन, बै समावहाय प्रमद बर'आ बड'लेण्ड आन्दलनखौ दिल्लीयाव फाननानै फैबाय होननानै बुंदोंमोन। दासिमबो हाग्रामा महिलारि सारा बुङो जे प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव। दा हाग्रामा महिलारि सारा बेखौ मा ओंथि फोरमायदों जे प्रमद बर'आ दासिमबो एनडिएफबिखौ जेलनिफ्राय बख'वाखै, प्रमद बर'आ दासिमबो रिहेबिलिटेसन होआखै, प्रमद बर'आ दासिमबो बुंनाय बायदियै एनडिएफबिखौ डिफेन्स बा आर्मि साख्रियाव हरनायनि बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय दासिमबो सासेबो एनडिएफबि आदामोनखौ जों साख्रि मोननाय नुवाखै। नंखायनो जों लाइमोनफोरा, जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आरो रायजो राजाफ्रा थियारि जागासिनो दङ जे प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव जे हाग्रामा सारनि स्ल'गान, बेखौ जोङो थारैनो जाहोनो थाखाय जों थियारि जागासिनो दङ। आरो आं खावलायदों जे प्रमद बर' आरो इउपिपिएलनि जाय सोद्रोमाफोर दङ, नोंथांमोना गोसोआव एसे अन्नाय दङब्ला, गोसोआव एसे अन्नाय दङब्ला, बै जाय मार्टियार फेमिलि आदामोन दङ, बिसोरनि आयंमोननि जे मेगननिफ्राय मोदै गगासिनो दङ, बेखौ नोंथांमोना फुगारनांगौ आरो फुगारनानै नोंथांमोना साख्रि होनांगौ, रिहेबिलिटेसन होनांगौ, एनडिएफबि आदामोनखौ जेलनिफ्राय बख'नांगौ। मानो होनबा बै बेक्ति जाय गावनि फिसालाखौ एनडिएफबियाव हरदोंमोन, हारिनि थाखाय खामानि मावहैथों, हारिनि थाखाय संग्राम खालामहैदों होनना, नाथाय दिनै बिथांमोना न'आव फैफिनबाय, साख्रि मोनाखै आरो बांसिन दुखु खस्थ'जोंसो दङ। ओंखायनो आं खावलायबाय, फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोंनि रायजो राजाया प्रमद बर'खौ बे बिटिसिनि पावारनिफ्राय बा सरखारनिफ्राय बोखारो आरो बिपिएफ राजनितिक दोलखौ आरोबाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय सरखाराव लाबोफिनगोन। जे रायजो राजाया बुंदों, 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया मावदों आरो नै दानियावहाय प्रमद बर'आ मन'दों। रायजो राजायानो बुंदों जे प्रमद बर'आहाय गरिब गुन्द्रानिफ्राय जेसेबांखिनि हेल्प होनांगौमोन, नाथाय बिथांमोना हेल्प होआखै, उल्था बिथांमोननिफ्राय लागासिनोसो दङ। न' होनायनि मुङाव फैसा लानाय, कन्ट्रेक्टारफोरनो खामानि होनायनि मुङाव पार्सेन्ट लानाय, बेखौ रायजो राजायानो बुंनो मोनदों। दिनै आं खावलायगोन जोंनि परिबर्तन सरखारखौहाय, इउपिपिएलनि परिबर्तन सरखारखौ आं खावलायगोन, हाग्रामा महिलारिया 17 बोसोरावहाय बिटिसि एकर्ड खालामना बिएलटिनो साख्रि होदों, बिटिसि एकर्ड खालामना जेलाव थानाय बिएलटिफोरखौ बख'दों, बिटिसि एकर्ड खालामना दिनै मार्टियार फेमिलिनो साख्रि होदों। हाग्रामा महिलारिया 17 बोसोरावहाय इउनिभारसिटि लुदों, मेडिकेल कलेज लुदों, कलेज लुदों, स्कुल लुदों आरो गोबां थारमाने हिक्का अनुस्थानजों लोगोसे रायजो राजानि जौगानायनि थाखाय लामा, दालां, कालभार्ट, दिनै गामि गामि हाग्रामा महिलारि सारनि लुनाय दालां दङ, गामि गामि हाग्रामा महिलारि सारनि लुनाय कालभार्ट दङ। दिनैहाय गामि गामि हाग्रामा महिलारि सारनि डेभेलपमेन्ट खालामनो हरनाय माखासे स्किमफोरनि प्रजेक्ट दङ। Four, five. नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ कारातेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा काराते गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो सोलिफु फोरोंसालि बलामगुरि केराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226। बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।